लोगोफोर, दावगाफुनाय बर' मेथाइ रोजाबगिरि इलिशा बर'खौथ' बयबो सिनायखायो जानांगौ। नाथाय बिथाङा बबेनि आरो बयफ्रेन्ड दंना गैया, बिथाङा मा मावो बिनि सोमोन्दै गोबाङानो मोनथिया। लोगोफोर, दावगाफुनाय मेथाइ रोजाबगिरि इलिशा बर'आ उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय फेरगावनि। बिथां मेथाइ रोजाबगिरि इलिशा बर'आ 3 बोसोर बैसोनिफ्रायनो गावनि मेथाइ रोजाबनायखौ जागायजेनदोंमोन। इलिशा बर'नि गिबि मेथाइ रोजाबनाय मिउजिक एलबाम सङा जाबाय मा गोदै सिमां निजोम हरनि। बिथां प्रसेनजित काक्लारि सुजुनाय मिउजिक संखौ गिबि रोजाबजेनदोंमोन। बे मेथाइया सेबखांजानायनिफ्रायनो इलिशा बर'खौ बयबो सिनायनो हायो। बे मिउजिक संखौ रोजाबनायनिफ्रायनो जोबोद मुंदांखा जादोंमोन। लोगोफोर, इलिशा बर'आ गावनि मिलौदो गारांजों गोबां मोजां मेथाइ रोजाबबोदों। बिथाङा स्टेज प्रग्रामफोराव गुबुन हारिनि मेथाइ रोजाबनानै रायजो राजानि गोसोखौ बोनो हाबोदों। लोगोफोर, इलिशा बर'आ दासिम सिंगेल ना रिलेशनशिपआव दं बेखौ रावबो मोनथिया। बिथाङा गावनि पार्सनेल खोथाखौ रावनोबो शेयार खालामा। नाथाय बिथाङा बावैसो सिगां फेसबुकआव जेबो टाइटेल लिरालासिनो सासे बर' सेंग्राजों सेल्फि लानानै पस्ट होदोंमोन। बे पस्टखौ लानानै गोबाङानो इलिशा बर'नि बयफ्रेन्ड सानदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि सेंग्राया गावनि काउजिन ब्रादारसो जायो होननानै इलिशा बर'आ फोरमायो। लोगोफोर, बै सेंग्राया गावनि बिबथैनि फिसाज्ला फंबायसो जायो होननानै इलिशा बर'आ फोरमायो। बे फट'खौ लानानै गोबाङानो नेगेटिभ साननाय सोमजिदों। बेखायनो नोंथांमोनाबो सन्देह जादोंमोनब्ला क्लियार जाबाय जानांगौ। लोगोफोर, नोंथांमोनाबो बर' सेलेब्रिटिनि आपडेट नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय।